खाम्फा आरो चन्दन बिथांमोन सानैखौ इउपिपिएल हान्जाया जायखौ हाग्रामा महिलारिया थांनाय 20 बोसोराव बिथांमोना पानिशमेन्ट होनो हायाखैमोन। नैबे समाव इउपिपिएलआ गोब्राबै पानिशमेन्ट होदों होननानै बुंदों। बिनि जेब्ला हारियाव सियाल गोथां केरेक्टारनि मानसिया थागोन हारिया खहा जायो आरो बिथाङाबो मासे सियाल गोथां बायदि, जायनि जाहोनाव इउपिपिएल दोलोआव खहा जादोंमोन। बिथां थांनायाव मानसिया जेरै खिदों ओंखारबा खिखांबा सान्थि मोनोना, जोंबो दा बिथां थांनायाव जों सान्थि मोनदों। आं बिथांखौ खिनो ओंखारजोंसो रुजुयो। जाय खामफ्लायाव बिथाङा जिरायनानै दंमोन बे खामफ्लायखौ बियो सानदोंमोन थैजासे जिरायनानै थानो हागोन होननानै। जाय समाव बाहेरानि मोस्रोमाबो फैनो गियोमोन, थाम्फै मासे बिरबोआमोन, सिख्रि मासे बिरबोआमोन, बे समाव बै सम पलिटिकेल पार्टिफ्रा बहा दंमोन जों मिथिया। दिनै रन्जन दैमारिया कनभिक्टेड जानायखाय, बिथांनि केसा सुप्रिम कर्टसिम थांनायखाय, सुप्रिम कर्टसिम माबे अबस्थायाव दङ, माबे अबस्थानि गेजेरजों बिथांनि केसखौ खारगासिनो दङ, रावबो सोंनो फैयाखै। गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि दैदेनगिरि जानानै बिथांमोना दिनै बेवहाय लेक्सार होनो खाबु मोनदों। नङाबाथ' खिबौ खि लानानै पार्टि सोलायबाय थानांदोंमोन। जाय दनेस्वर बिथांमोना असान्थि खालामफिननो सृष्टि खालामदों, बिनि फिथाइखौ बिथाङा बांसिनसो गाज्रि मोनदों। हाग्रामाया 2019 मायथाइयाव 700 मानसिनो 10 लाख थाखा लानानै उइदाउट द कनसेन्ट। खुलुमबाय। बिटिसि बिसायख'थिया जानो थाखाय बारा सम गैला। जोंनि आखायाव 10 सान बा 9 सानल'सै। ओंखायनो बे समाव जोङो गुबुन गुबुन राजखान्थिनि दैदेनगिरिफोरजों सावरायनाय बायदि दिनै बावखुंग्रि आरो निसिमा समस्तिनि बिजाथि मानगोनां रन्जित बसुमतारी सार बिथांजों जों सावरायनो नागिरदों। ओंखायनो बे समाव जों दङ मानगोनां सार बिथां, आरो गिबियावनो जोङो सार बिथांखौ बरायग्रोबाय बड'लेण्ड टाइम्सआव। आंनिफ्रायबो नोंथांमोनखौ बरायबाय आरो गोजोननाय मोनबाय नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बिसायख'थिनि बे सोलिफुबाय थानाय बिसायख'थि फोसावथिं हाबाफारिजों लोगोसे फैगौ 22 अक्ट'खालि जानो गोनां जा बिसायख'थि, बेनि सोमोन्दै इउपिपिएलनि जानानै फंनैसो बाथ्रा फोसावनो खाबु होनायनि थाखाय। जोङो मिथियो जिहेतु नोंथाङा मोननै बियाबाव नैबे समाव गेलेनो नागिरदों, जिहेतु बिटिसिनि 5थि खेब जितु बिटिसि बिसायख'थियाव। आरो बे समाव जोङो नोंथांनिफ्राय मोनथिनो नाजागोन इउपिपिएल राजखान्थि हिसाबै नैबे समाव इन्टार बिटिआरआव माबायदि थासारियाव दङ, बेखौ आं सिगांग्रो मोनथिनो लुगैदों। दिनैनि दिनाव जोङो मोनफ्रोमबो समस्थियावनो खोब मोजां पजिसनाव दङ। 40नि गेजेराव जोङो दिनैनि दिनाव गैया होमब्लाबो 30निखौ जों देरहानानै दङ। गतिके जोंनि पजिसना एखे फिक पजिसनाव दङ। बर'ल' नङा, गासैबो जाति जनगोष्ठिया दिनै बड'लेण्ड हालामनि जाति जनगोष्ठिखौ लानानै सान्थि गायसननाय, गोरोबलायनाय आरो मोनसे गुफुं समाज दानायनि बिथिंजों बर' समाजखौ हिन्दु मुसलमान गासैबो जाति जनगोष्ठियानो हेल्प खालामनो फैदों। आरो बेवहाय इउपिपिएल दोलोखौनो मानबगेन्द्र प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव सान्थिखौ जे जुगामि गायसननो हागोन आरो बिथाङा जे साथे सान्थिनि दूत, गोरोबलायनायनि दूत, बे बुस्थुखौ दिनै बर'जों लोगोसे गुबुन गुबुन जाति जनगोष्ठिया एक्सेप्ट खालामदों। आरो बे जोंनि थाखाय बाख्नायथावना मोनसे बुब्लि होननानै जोङो बुंगोन। आरो बे जारिमिनारि मोनसे सम जानो बा मुगा जानो थांगासिनो दङ। निश्चय नोंथाङा जिहेतु नैबे समाव बावखुंग्रि बियाबाव गेलेनो थाखाय रेडि जाना दङ, बा टिकेट हिसाबै नोंथांनो इउपिपिएलआ दायो दैखांहरबाय। दा बे समाव आं मोनथिनो लुगैनाया जाहैबाय जे थांनाय 20 बोसोराव माने बिपिएफनि दखलाव बावखुंग्रि समस्तिया आखायाव दङमोन। दा नैबे समाव नोंथाङा माबायदि नोजोरजों नायो जे, बा माबायदि नोंथाङा बे बावखुंग्रि समस्तिखौ नोंथांनि आखायाव बा इउपिपिएलनि आखायाव लाबोनो हागोन होननानै? 20 खेबब्रै देरहानायजों लोगोसे इन्टारिम बोसोरनैखौ लाफानानै दनेस्वर गयारि बिथाङा बे हालामावहाय 22 बोसोर सासन खालामदों। बे हालामखौ सासन खालामदों, आं बेखौनो होनदों। गासैबो जाति जनगोष्ठिखौ भारतीय नागरिक जानायनि उनावबो दिनै सोबख'दों, गादबदों, नासयदों। मानोना बर' हारिनि हानि मोन्थायखौ बर'आनो खालामना लाथों होननानै 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारि खालिनि सुक्ति बायदियै, बिटिएडि सुक्ति बायदियै बिपिएफआ मोन्थायखौ लासेयावबो, पावारखौ लासेयावबो बर' हारिखौ हानि मोन्थायनिफ्राय गोजान खालामना दोनदों, थांना थानायनि गुदि मोन्थायनिफ्राय गोजान खालामनानै दोनदों। आरो बिथांनि उनावनो जोङो 2003 मायथाइनि सुक्तिनि सिगां जोंनि बर' हालामनि गेजेराव सुथुरनि नासयनाया जेसेबां मानि कनफ्लिक्ट जादों, बे हाग्रामानि दिनाव थांनाय 17 बोसोराव
200 गुन बांसिन दाङाबाजि जादोंमोन, गावजों गाव सैलाय जादोंमोन, बिदा फंबायनि गेजेराव ब्लाडशेड जादोंमोन। बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। गतिके दिनै गासैबो समाजा बर' हारियानो जुदि बर'नोनो हा होआखैब्ला गुबुन जाथि जनगोष्ठिया माबायदि एक्सेप्ट खालामगोन, माबायदि सानगोन, बेखौ एसे गोनो गोथोनि गेजेराव थानानै दिनै प्रमद बर' बिथांखौ सान्तिनि दूत हिसाबै बा सोरांनि दूत हिसाबै दिनै बिथांखौ एक्सेप्ट खालामदों आरो बर'फोरनिख्रुइबो बांसिन गुबुन जाथिया दिनै लैहोर लैहोर फैदों आरो बेखौनो नुनानै दनेश्वर गयारि बिथाङा गिनानै दाखालि मानसि लगायनानै बर' मुसलमान बेफोरबायदि गोरोबलायै, बर' अना बर' गोरोबलायै मोनसे फैफिनथों, प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव इउपिपिएल दोलोखौ सापर्ट होनो फैनाय गासिबो मानसिफ्रा गिख्रंनानै आगोलनि बायदिनो बिपिएफनो भट होदों। बे खान्थिजों बिथाङा मोनसे एक्सनखौ लादोंमोन। बिथाङा मोनसे गिनायाव भुगिदों जे जाय खामफ्लायाव बिथाङा जिरायनानै दंमोन, बे खामफ्लायखौ बियो सानदोंमोन थैजासे जिरायनानै थानो हागोन होननानै। खिन्थु समाजा समाजानोखा, सोरबा जुवारिनि आखायाव, सोरबा जौ फाग्लानि आखायाव समाजा मालाबाबो दैजेन जाबाय थाया। बेखौ दिनै समाजा बुजिनानै दनेश्वर बायदि जुवारि, हाग्रा बायदि जौ फाग्ला, जुवा गेलेग्रा मानसिनिफ्राय हारिखौ, समाजखौ मुक्त खालामनो थाखाय दिनै खौसे जादों। निश्चय जोङो बावखुंग्रि समष्टि होनना बुङोब्ला मोनसे रेड जन बायदि जाना दङ नैबे समाव। जिहेतु थांनाय 2020 मायथाइयावबो बिटिसिनि बारग'सेबारि इउपिपिएलनि आफादगिरि बिथांनि गारियाव जे बुलडोजार खालामनाय आरो बेनि उनाव दायो नोंथांनि जितु कर्मकर्ता दैदेनगिरिफोरनियावबो थांनाय साननैसोनि सिगाङाव जितु अन्थाइजों माखासे गारिखौ दुख्रुबनाय, बाटाम बायदि बायदि लानायखौ जों नुनो मोन्दों। दा बे समाव नों बावखुंग्रि जितु समष्टिया मोनसे रेड जन बायदि जाना थाबाय। दा बे बेलाखौ नोङो फैबाय थानाय समाव माबायदिहै रायजो राजाफोरजों मोनसे मोजां थासारि लाबोनो सानदों आरो बे जितु गाज्रि थासारि सोमजिलायबाय थानाय बिसायख'थि समाव बेखौ नों माबायदि लाबोनो सानदों? बेवहाय आंहा जेबो रल गैया, मानोना सान्तिखौ समाजा नागिरो। साफ्रोमबो भारतीय नागरिकानो सान्तिकामि आरो बयनिख्रुइबो सान्तिकामिसिना जादों बर' हारिया। जाय दनेश्वर बिथांमोना असान्ति खालामफिननो सृष्टि खालामदों, बिनि फिथाइखौ बिथाङा बांसिनसो गाज्रि मोनदों। नोंथाङा नाय, साननैसो उनाव 22 बोसोर दनेश्वरनि जि दादागिरि, बिथाङा जुवा गेलेनो, जौ लोंहोनो, दाइस गेलेनो, एन्टि ससियेल एलिमेन्टआव इनभल्भ जानो थाखाय गावनि थाखाखौनो हरनानै मानसिफोरखौ इनस्टिगेट खालामोन। बेनिफ्राय बिमा बिफाया सहायनो हायि मोनसे दुखु मोनदों। जोंनि लेखा गोरों समाजा बिथांनि सायाव मोनसे सोंखारिनाय फैदों, बिथांनि सायाव धिक्कार फैदों, जायनि जाहोनाव 22 तारिखआव बिथांनि 22 बोसोर जि दादागिरि, बेखौ जोङो, आं नङा, जोंनि बिटिआरनि गासैबो समाजजों लोगोसे बावखुंग्रिनि समाजा खौसे जानानै बिपिएफखौ जिर' खालामनायजों लोगोसे दनेश्वरखौ पलिटिकेलि फोजोबनो थाखाय थियारि जानानै दङ। दायो जोङो नुगासिनो दङ जितु हाग्रामा महिलारि बिथाङा बा अपोजिसन, नोंथांमोननि अपोजिसना बुंगासिनो दङ जे फैबाय थानाय जितु बिटिसि बिसायख'थियाव इउपिपिएल हानजा हिसाबै जिर' जागोन आरो बिथांमोना नैबे समाव 3rd पजिशनावसो दङ, सेकेन्डआव बिजेपिखौसो बुंदों। बे समाव मा बुङो? बिजेपिखौ मानो सेकेन्ड पजिशनाव होन्दों आं बुंनो हाया। बेखौ मा इनस्टिगेट खालामदों, बेखौ मा इंगित होदों, बेखौ जों मिथिया, बुंनो नागिरा आं मिथियोब्लाबो। खिन्थु मोनसे खोन्थाया रोखा, दिनै बिखा गुरलुब गुरलुब मोननाय हाग्रामाया माने गसंनो दखरसे हा गैयै जाना फैदों। बिथांना गावनि बिहावनि नामाव 2000 बिगा साहा बागान खालामनायाबो बांग्रिंजों गुरलुब गुरलुब मोननानै गिसिखानाय बायदिनो हाग्रामानि गोरबोआबो दिनै गिसिखादों। दै गबोनाय मानसिया थैनोसै समाव जेरै मेथेखायाव हमखाङो आरो फेम्फोनायाव हमखांना गावखौ बासायनो नागिरो, बेफोरबायदि अबस्था दिनै हाग्रामाया जादों। गतिके जिर' बुंनाय आरो हिर'नि मावनायनि गेजेराव पार्थक्य दङ। मानोना जोङो जेब्लायबो हिर'खा, जोङो बे साननैसो रायजो राजानि सापर्टआव जों हिर' जानानै दंखायो। मोनसे खोन्थाया सैथो, जेब्ला मैदेरा गावनि लामाजों थांबाय थागोन, बै सैमाया गिनानै जेरै मैदेरखौ फं फं फौ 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 होननानै सोंबाय थायो, बेफोरबायदिनो बिपिएफनि अबस्था। गतिके जोङो मैदेर बायदि खामानि मावगासिनो दङ समाजनि सान्ति खौसेथि आरो गोरोबलायनायनि थाखाय, आरो जोंनि सान्ति खौसेथिनि लामाजों जों मैदेर बायदिनो थांबाय थागोन। सोरबाया सैमा बायदि जानानै सोंबाय थायो ना मायो, मैदेरा जेरै सोंनाय सैमानि सायाव जेबो गोरोस लाया, बेफोरबायदिनो जोंबो जेबो गोरोस लाया। बे समाव जोङो मोनथिबावनो लुगैगोन जिहेतु आसामनि चिफ मिनिस्टारनिफ्राय लानानै हयथ' नेशनेल पार्टि बिथांमोनाबो दायो बिटिसिखौ दखल खालामनो थाखाय गोबां जरदार
बियाब थांनानै जिल्ला थांनानै बिथांमोना केम्पिं खालामगासिनो दङ। नाथाय बे समावनो जे आसामनि गिबि मन्थ्रिया मोनसे बाथ्राखौ बुंदों जे बिटिसि आव माने फार्स्ट क्लास सेकेन्ड क्लास बेबायदि राननायनि गेजेरजोंसो खामानिया जायो बा सोलियो होननानै आसामनि गिबि मन्थ्रिया बुंदों। थारैनो बे समाव थांनाय 5 बोसोराव नोंथांमोननि सरकार बेबायदि थासारि जादोंमोन नामा? गिबियाव जोङो गासैबो पलिटिकेल पार्टि नेसनेल अर रिजनेल बयखौबो जोङो वेलकाम बानायदों। मानोना बिथांमोननि फैनो हानायनि थासारिखौ जोंनि मानाव गोदो प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव UPPL सरकारा लाबोनानै होफैदों। जाय समाव बाहेरानि मोस्रोमाबो फैनो गियोमोन, थाम्फै मासे बिरबोआमोन, सिख्रि मासे बिरबोआमोन। बे समाव बै सम पलिटिकेल पार्टिफ्रा बहा दंमोन जों मिथिया। बिटिसि होनब्ला गिख्रंथाव मोनसे हालाम होननानै रायलायोमोन। टिभि टक श'आवहाय बायदिसिना टक श'फ्राव रायलायोमोन। बिथांमोना दा फैनो हानाया जोंनि थाखाय गौरबनि खोथा। मानोना बिथांमोना हाजारखि फैनानै दादागिरि बुंफैयाथों मानो प्रमद बर' बिथांनि दैदेननाय UPPL सरकारखौ हामबाय होनाबा मालाबाबो गोरबोआव खुगायाव बुङाबाबो गोरबोआव बिसोरो हामबाय होननानै नाजावनो गोनां जाखागोन। 2 नम्बराव बिटिसि आव जोंनि दिनाव नैथि थाखो, थामथि थाखो, सेथि थाखोनि जा सोरबा सोरबाया रिफारेन्सनि बाथ्रा बुंदों। बेखौ जोंहा साननांगौ गोनांथि गैया। मानोना जोंनि बर' हारिया 35 बोसोर अस्त्र हमदोंमोन, 35 बोसोर गणतान्त्रिक आन्दलन खालामदोंमोन गुबुन गुबुन बिथिङाव। बे गासैबो जों बर' हारिखौ बिमा गदायनि नोजोरजों नायनायनि थाखाय जोंखौ नैथि थाखोनि सुबुं हिसाबै बा नैथि थाखोनि नागरिक हिसाबै जोंखौ बाहायनायनि थाखायनो बर' आन्दलना जोनोम जादोंमोन। बे सैथो खोथा। आरो दिनै एकर्ड जानानै थांबाय। 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारि जेब्ला BLT आ एकर्ड खालामदोंमोन, बै BLT बिदा फंबायफोरनि एकर्डनि उनाव हाग्रामाया दे गुबुन हारिखौ नैथि थाखोनि नागरिक हिसाबै बाहायदोंमोन। जायनि जाहोनाव बर' अनाबर' पलिटिकेल पार्टि सृष्टि जानानै जोंनि गेजेराव कनफ्लिक्टआ बारा जादोंमोन। खिन्थु नोंथाङा नाय, जाय बिथांमोना दिनै फार्स्ट क्लास सेकेन्ड क्लास सिटिजेननि डिफारेन्सिएसन फैदों होनना बुंदों, बिथांमोनानो बिटिसिखौ मडेल, इन्डियानि मडेल मोनसे काउन्सिल, आरो बे मडेल काउन्सिलनि गेजेरजोंनो दुलाराय भारतनि समस्याफोरखौ समाधान खालामनो हागोन होननानै प्राइम मिनिस्टार बायदि जेरै मुलुगनि मुंदांखा प्राइम मिनिस्टार बिथां नरेन्द्र मदिया दिनै फल' खालामनो बाध्य जादों। गतिके जायफ्रा बुंदों बे गावनि सेल्फिश माने मटिभ्सनि थाखाय बुंदों जानो हागौ। जोंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया। आरो जोंनियाव फार्स्ट क्लास सेकेन्ड क्लास सिटिजेन डिफारेन्सिएसन गैयिनि थाखायनो दिनै प्रमद बर' बिथांखौ सान्तिनि दुत, समन्वय एबा गोरोबलायनायनि दुत होनानै एक्सेप्ट खालामदों। गतिके जों बेवहाय सान्थि रायजो जानो हानायनि थाखायनो दिनै गासैबो जाति जनगोष्ठिया बर' बायदि पलिटिकेल पार्टि सृष्टि खालामनायखौ गाखोमोरनानै UPPL दोलोआव ज' जाजाय हाबफैदों। बेनो बिनिसिन। गतिके सोरबाया गावनि सार्थखौ जाफुंहोनो थाखाय बुंनो हागौ। नाथाय सिमाङावबो दा नुथों जे बिटिसिखौ जोंनि गेजेराव आरोबाव बाथ्रा भावनि गेजेरजों दान्थे बिदान्थे खालामलायनानै सोरखौबा सेथि थाखो, थामथि थाखो, नैथि थाखोनि डिफारेन्सिएसन लाबोनानै सासन खालामनो हागोन होननानै सिमां नुयिया मोजां। निश्चय आं बे समाव आरो नोंथांनो सोंनो लुगैबावबाय, जिहेतु आसामनि स्पिकार बिस्वजित दैमारिया जे बुंदों मोनसे बाथ्राखौ, जिहेतु बिथाङा बुंदों जे UPPL आ थांनाय 5 बोसोराव BTR एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनायावनो बेस्थ' थाबाय आरो बिथांमोना गुबुन हारि माहारिनि खामानि मावालासिनो बर'निल' खामानि मावो होननानै बिथाङा बुंदों। बिनि सायाव नोंथाङा मा फोरमायो? आं नोंथांनि मिडियानि गेजेरजों बिथांखौसो सोंनो नागिरदों, प्रमद बर'खौ जे सान्थिनि दुत, समन्वयर दुत, शान्तिर दुत होननानै एक्सेप्ट खालामदों, मानो खालामदों बिथांखौनो नोंथाङा सोंफिन। मानो होनोब्ला बर'निल' मावोमोनब्ला बै प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोङो सान्थि गायसननायखायसो, प्रकृत गणतन्त्रखौ जों गायसननो हानायनि थाखायसो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि दैदेनगिरि जानानै बिथांमोना दिनै बेवहाय लेक्सार होनो खाबु मोनदों। नङाबाथ' खिबौ खि लानानै पार्टि सोलायबाय थानांदोंमोन। बेनिख्रुइ साबसिन उदाहरन आरो माथो नांबावगौ। बे समाव आङो मोनथिनो नाजागोन, जिहेतु नोंथाङा नैबे समाव बावखुंग्रिनि माखासे थासारिनि सायाव फोरमायबाय आरो
बिसायख'थिनि सायाव नोंथाङा बुंबाय जायफोरा नोंथांमोननि पार्टिखौ अभिযোग खालामदों बिनि सायावबो बुंबाय आरो बे समाव आं मोनथिनो नाजागोन जिहेतु बिटिआर एकर्डखौ जिहेतु नोंथाङाबो सासे सिगनेटरि बा सिगनेचार होनानै बै समाव नोंथाङा एकर्ड खालामदोंमोन 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव दा बे समाव जोङो माखासे दैदेनगिरिफोरखौ बुंनायखौ खोनायो जे एनडिपि केडारफोर दा बिथांमोनखौ रन्जन दैमानिफ्राय लानानै आरो माखासे जिथु जेलाव थानाय सुबुंफोरखौ बिथांमोना बरननो माने सिन्था सरसा खालामासै नाजायासै जायनि जाहोनाव दिनैसिमबो बिथांमोना जेलावनो दङ दा बियो माबायदि थासारियाव दङ नोंथांमोननि जाय मानसिया बुंदों दाखालि जे जोङो 45 मानसिखौ जेलनिफ्राय बख'बाय बेनो 5 फैसा थाखा हरफेरदों नामा आं बेखौसो सोंदों आरो बेनि अनगायैबो बै मानसिया जाय बुंग्रा मानसि बे मानसिया केसनि पजिशना मा जानानै दङ मालाबा सोंफेरदों नामा बेखौसो आं नोंथांनि मिडियानि गेजेरजों कुइसन खालामदों दिनै रन्जन दैमारिया कनभिक्टेड जानायखाय बिथांनि केसा सुप्रिम कर्टसिम थांनायखाय सुप्रिम कर्टसिम माबे अबस्थायाव दङ माबे अबस्थानि गेजेरजों बिथांनि केसखौ खारगासिनो दङ रावबो सोंनो फैयाखै आरो आंथ' सानो नोंथाङानो फार्स्ट मिडिया जे बे मिडियानि गेजेरजों दिनै सिंनि बाथ्राफोरखौ मिथिहोनो लुबैदों जोंनि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जाय सोरनिबा थाखाय बियादै सोरनिबा थाखाय बिबोनाय सोरनिबा थाखाय फंबाय सोरनिबा थाखाय बिदा सोरनिबा थाखाय बिबथै सोरनिबा थाखाय बिमाय बिथांनि दैदेननायाव सान्थि खौसेथिल' नङा बर' हारिखौ खौसे खालामनायनि बड'फानि जा सानस्रि गेरेमसा हारि दानायनि बेखौ गोरबोआव मासि होनानै बे सानस्रिखौ गोरबोआव मासि होनानै जिखि आफादावनो थायाथोंमोन मानो बियो जोंनि बर' फिसा होनानै दिनैसिम बिथांमोननि सुप्रिम कर्टनि केसखौ जोंनि सरकारानो जोंनि दोलोआनो मावगासिनो दङ आरो थांनाय 45 सानाव 45 साजे जोङो बख'बाय बेखौ लानानै जे सोरबाया दा राजखान्थि गेलेनो नागिरदों बेफोरबो जोंनि थाखाय माने दुखुनांथाव बाथ्रा मानोना बिथांमोना राजखान्थि गेलेदों राजखान्थिनि मुङाव हारिखौ बोखावनो थाखाय एनडिपिखौ जेलनिफ्राय बख'नो माबा माबि होनानैबो दा राजखान्थि हान्जा दादों बेयो फुलि गावनि सेल्फिश इन्टारेस्टजों सेल्फिश मटिभ्सजों गावनि सेल्फ इन्टारेस्टखौ साक्सेसफुल खालामनायनि अनगा जेबो खामानि नङा मानोना जों मिथिगौ सोरबायदि मानसिया सोर माबायदि जानानै दङ माबायदिमोन आरो मा खालामनो थांगासिनो दङ बर' हारिखौ आं बेखौ नोंथांनि मिडियानि गेजेरजों दिनै बुंनांगौ होननानै सानाखै मानोना बे बिसायख'थिनि सम निश्चय आङो बे समाव जिथु सावरायनाय हाबाफारि बेखौ एसे फोजोबनो सानबाय जिहेतु नोंथाङाबो गोबां बेस्थ' नैबे समाव आङो मोननैसो सोंथिखौ सोंनानै फोजोबनो नागिरदों जिहेतु राजखान्थियाव जिथु फैयोब्ला माखासे बिजों बे बाथ्रा दानलायनाया जायो सैथो बाथ्रा बियो जे आरो बे बेलायावनो आङो मोनसे खोथाखौ बुंगोन जे थांनाय 5 बोसोराव नोंथांमोना साख्रिनि बेलायावनो होन माखासे लेन्ड पाटा होनायावनो जा आरो बायदि बायदि बिथिङावनो जा नोंथांमोना जथेस्थ' खामानि मावाखै नङा मावदों नाथाय माखासे जि अपोजिशन पार्टिफोरा बुंनो नागिरो जे नोंथांमोननि साख्रि होनायनि बेलायाव माखासे घुस लानानै होनाय एपइन्टमेन्ट होनाय आरो बियो इलिगेलि जादों आरो माखासे जिथु आसुनिफोरखौ नोंथांमोना थांनाय 2020 मायथाइयाव जेमानखिनि फोसावदोंमोन बियो फुलफिल जायाखै दा बेफोर कारनाव नैबे फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव नोंथांमोननि जिथु पार्टिया हार्म जागोन नामा खहा जागोन नामा मावनाय आरो बुंनायनि गेजेराव फारागथि दं जोंनि मावनाया गोरोन्थि जादोंबा आरटिआइ होनानै नायबानो जाबाय जाय बिथांमोना बुंदों आरटिआइ हो जोङो आरटिआइ होनायनि गेजेरजों हाग्रामाया 2019 मायथाइयाव 700 मानसिनो 10 लाख थाखा लानानै without the consent of मा होनो जोंना सेन्ट्रेल सेलेक्सन बर्ड CSB and without the notification of the government बिथांमोना जा खामानिखौ मावदों बेखौ जोङो बोखांनो हादों बिथांमोननि साख्रिखौ जोङो उथायना होनो हादों जोंखौबो दा आरटिआइ होनानै होबानो जाबाय मानोना राइट टु इनफरमेसनाथ' एस ए सिटिजेन अफ इन्डिया एभ्रिवान हेज राइट बेयाव बुंनांगौ जेबो गैया फारसेथिं आसनिनि बेलायाव बुंदों आसनिनि बेलायाव बुंबा आं आंनि डिपार्टमेन्टखौ डाइरेक्ट होनगोन हाग्रामानि दिनाव 1623 न'खरनो हानि पाट्टा होदों जोङो 3,62,000 मानसिनि हानि जेंनाखौ जों सुफुंदों बेसेबां आकाश पाताल डिफारेन्स जोङो 4 खावसे बोसोर बिसोरो 17 बोसोराव 1 बोसोराव 100बो होनो हायाखै जोङो 4 खावसे बोसोराव 1.5 बोसोरखौ जों कभिडनि थाखाय मावनो हायाखै थेवबो 3,62,000 मानसिनि हानि जेंनाखौ जों फोजोबनो हादों फारसेथिं हाग्रामाया जौनि मेला खालामोमोन जुवानि मेला खालामोमोन
एन्टि ससियेल एलिमेन्टफोर जायोमोन बिथांनि दिनाव 365 सानाव 365 सान एक सेकेन्डबो हेरफेर गैयालासेनो मेला जायोमोन जाय मेलानि गेजेरजों जोङो जोंनि बर' हारिनि जा इक'नमि जोंनि बर' हारिनि जा पलिटिक्स जोंनि बर' हारिनि जा ससियेल सिस्टेम बेफोरो कमप्लिटलि डिस्ट्रय जादोंमोन आरो बेखौ बोखांनो थाखाय बर' हारिया जाय माने मोनसे गोथार सम गुफुं सम बे समखौ नेबाय थादोंमोन मानोना अमाबैसा 17 बोसोरा सानफ्रोमबो 1 मिनिट हेरफेर गैयालासेनो अमाबैसाल' हर जादोंमोन गतिके बिथांमोननि समाव जौ जुवा मेला खालामदों जोङो खिन्थु हानि मेला खालामदों हानि मेला नोंथाङा भारतनि कुनु मोनसे हालामाव नोंथाङा मोननो हानाय नङा खिन्थु बानाव गेदेर चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव थांनाय 5 बोसोराव जोंनि पार्टीनि हाइकमान्ड बिथाङा जा मावबाय हानि मेला खुंनानै मानसिफोरनो हानि मोनथाय होनायनि बेबस्था गियाननि मेला खुंनानै मानसिफोरनो गियान होनानै जौ जुवानिफ्राय मानसिखौ हारिखौ उद्राय खालामनायनि जाय बेबस्था बेफोर आसनिफ्रा बा थुनलाइनि मेला खालामनानै माने इन्टारनेशनेल थुनलाइनि मेला खालामनानै जोङो दिनै बर' थुनलाइखौ बोखांनायजों लोगोसे बर' हारिखौ गेरेमसा दानायनि मोनसे फुंखा गायसननाय बेफोर खामानिखौ जोंनि सरकारा मावनो हादों गतिके माबे आसनिनि बाथ्राखौ दिनै अपोजिशना बुंदों मिथिया खिन्थु आंथ' सानो हाग्रामाखौ जुदि हाग्रामाया आनफर्चुनेटलि फैनायाथ' थैबाबो फैखाला हाग्रामाया मोननैयावबो जेनखाबाय आं जेराव गेलेदोंमोन आं जेराव MCLA मोन 14 नं चिरां दुवाराव बिथाङा गैया होनब्लाबो 12,000 भटआवहाय जेनगोन दिनै देबेरगावआव 7,000 भटआव जेननो थांगासिनो दङ हाग्रामाया गावनो जेननानै फाग्ला बायदि जानानै दङ गासैबो BPFनि लिडारानो जेनगोन खोब सम्भब देरहाथारोब्लाबो साबासोआ देरहागोन आरो अपोजिशनखौ नांगौ हिसाबै जोङो देरहाहोनांगौनि गोनांथि दङ बे जादों डेम'क्रेसि गतिके बेफोर खामानिखौ जोङो मावलांगासिनो दङ बेसेबांखि बखिया हाग्रामायानोखा बियो माने हारि सिबिसुला नंखाया हारि सिबिसुला मोनब्ला BLTनि गायसनगिरि आफादगिरि बिर सिलागांनि मुङाव आरो बिथांनि मांखरसालियाव जेब्लायबो साफा जानानै थागौमोन आरो बिबार बावगौमोन जायखौ 17 बोसोरनि गेजेराव बिबार बारसे बिर सिलागांनि मुङाव हाग्रामाया बावबोफेराखै खाम्फा आरो चन्दन बिथांमोन सानैखौ UPPL हान्जाया जायखौ हाग्रामा महिलारिया थांनाय 20 बोसोराव बिथांमोना पानिशमेन्ट होनो हायाखैमोन नैबे समाव UPPLआ गोब्राबै पानिशमेन्ट होदों होननानै बुंदों बिनि सायाव नोंथांमोना थारैनो हाग्रामा महिलारिया बुंनाय बायदि खामारदों नामा माबे पानिशमेन्टनि बाथ्राखौ बुंदों आं मिथिया मानो होनोब्ला बिथांमोना सासे दक्ष पलिटिशियान खोब इन्टेलेक्सुवेल हाग्रामाया माबायदि स्टुपिड इन्टेलेक्सुवेल माबा नङा पलिटिशियान नङा बिसोरो हाग्रामाया सासे स्टुपिड अहंकार बिथांनि दैदेननायाव हारिखौ जे डिस्ट्रय खालामनो नागिरोमोन बे बुस्थुखौ जोंनाव बहुद प्रमान दं जोङो गेसाव गोफोरखौ खुजेर नागिरनानै जोङो बुरखांफिननो नागिराखै मानोना जोंनो दा सान्थि गायसनदोंब्ला सान्थियैनो जोङो दावगालांगोन गासैबो गाज्रि जाथायफोरखौ गोसोम अध्यायफोरखौ जोङो आयदाफोरखौ जोङो बावगारलांनो नागिरदों गतिके बिथांमोन सानैया सासे दक्षबान पलिटिशियान हारियाव गोनांथि दङ खिन्थु हाग्रामा बायदि स्टुपिड पलिटिशियानखौ जोंनो हारियाव गोनांथि गैया गतिके माबे बेलायाव पानिशमेन्ट होदों मिथिया हारिनि खामानि मावनायावबो जुदि पानिशमेन्ट जायोब्ला बेखौ बिथांमोना मा बुङो बुंथों खिन्थु बिथांमोना हारिनि खामानि मावनोनो दिनै UPPL दोलोआव जयेन जादों जायखौ बिथांमोननो खाबु होआखैमोन जाय खाबुखौ दिनै मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव UG ब्रह्म आदानि दैदेननायाव दिनै बिथांमोननो खाबुखौ होनाय जादों बे जोंनि बर' बिमानि मोनसे आशीर्बाद होननानैसो जों सानो बे समाव आङो निसिमा बियाबनि सायाव सोंनोसै निसिमा बियाबाव नोंथांमोननि बे समाव माबायदि थासारि दङ आरो बिथांमोननि रायजो राजाखौ नोंथाङा मा खावलायनो सानो मैयासिमाव UPPL दोलोआ आं हिसाबै आं बुंनो नागिराखै अहंकार खालामना लाब गैया आं सोदोबखौ आं बाहायनो नागिरा बांद्राय जोंनि UPPL दोलोआ मैयासिमाव 8,000 भटआव जोंनि जा साननाय हिसाब खालामनाय
9,000 भटआव जोङो देरहानानै दङ। मानो होनोब्ला 9,000निख्रुइबो बांसिन न'खरा दिनै निसिमायाव इउपिपिएल सापर्टार हिसाबै दङ। जुदि 9,000निख्रुइबो बांसिन न'खरा इउपिपिएल दोलोआव सापर्टार हिसाबै दङब्ला नोंथाङा गड़ हिसाबै मोनसे न'खराव 3 खरि लायोबाबो 9×3 27,000। गतिके 27,000 मोनोब्लाथ' ओरैनो निसिमानि भट पेटार्नखौ नायोब्ला जोङो 20,000 मोनबानो देरहाखायो। जोङो 27,000 मोनदोंब्ला 7-8,000आव जों लिडिं जानानै दं। बे समाव आङो मोनसे खोथा जितु बार्निं इस्यु बायदि जाना दङ बियो 14 नं चिरां दुवाराव जितु नोंथांमोननिनो हानजानि बै समाव आरो लाइमोन गांखंनि इउपिपिएलनि नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा जे इउपिपिएल हानजानिफ्राय बिजाथि नागिरदोंमोन, बिजाथि नागिरना मोनियाव बिथाङा दायो इन्डिपेन्डेन्टनि थाखायबो बिजाथि नमिनेसन गथायदोंमोन, नाथाय बिथाङा केन्सेल जाबाय अलरेडि फाइनालि। दा बे समाव बिथाङा दायो बिपिएफखौ सापर्ट होलायनायनि इसिं हारियाव बेयाव सापर्ट होनायनि बाथ्रा सरसा जागासिनो दं। बे समाव नोंथांमोना 14 नं चिरां दुवाराव खहा जागोन नामा बिथाङा जुदि थायाबा? जेब्ला हारियाव सियाल गोथां केरेक्टारनि मानसिया थागोन हारिया खहा जायो। आरो बिथाङाबो मासे सियाल गोथां बायदि, जायनि जाहोनाव इउपिपिएल दोलोआव खहा जादोंमोन। बिथां थांनायाव मानसिया जेरै खिदों ओंखारबा खिखांबा सान्थि मोनोना, जोंबो दा बिथां थांनायाव जों सान्थि मोनदों। आं बिथांखौ खिनो ओंखारजोंसो रुजुयो। आङो जोबथा सोंथि खालामनो सानबाय नोंनियाव, जिहेतु दायो फैबाय थानाय समाव इउपिपिएल हानजाया जुदि गभर्नमेन्ट दामारोब्ला नोंथांमोना दायो प्राय चिफनि जितु मासि बेखौ डिक्लेयार होनाय बायदि जाबाय जे प्रमद बर'खौनो चिफ खालामफिनगोन। नाथाय नैबे समाव डिपुटि चिफ बियो सोर जागोन नोंथांमोननि हानजानिफ्राय? जोङो हाइकामान्डनि खामानिखौनो फल' खालामो। इउपिपिएल दोलोआ खोब डिसिप्लिन मोनसे पार्टि। हाइकामान्डनि फंसेबो गारां हांखो खौरां हांखो जों सोलाया आरो बेवहाय दारि खमाबो जों सोलाया। गतिके इट्स डिपेन्ड अन द अर्डार अफ द हाइकामान्ड एन्ड डिसिसन अफ द हाइकामान्ड एन्ड वी आर द फलोअर अफ द हाइकामान्ड। जोङो मोनथिबाय जिहेतु नैबे समाव जोङो बिटिसिनिनो बारग' इएम आरो आथिखाल निसिमा आरो बावखुंग्रि समस्तिनि बिजाथि रन्जित बसुमतारी बिथांजों जोङो गोलाव सम सावरायबाय आरो नोंथांमोनाबो फैबाय थानाय बिसायख'थिनि सायाव एसेबाबो नलेज मोनदों। इउपिपिएल हानजाया थांनाय 5 बोसोरा मा मावदों आरो फैबाय थानाय समाव मा मावनो नागिरदों, आरो जायफोर अपोजिसन पार्टिफ्रा हानजाफोरा इउपिपिएलनि सायाव माखासे अभिजिक होदों बिथांमोननि सायावबो बिथाङा क्लियारिफिकेसन होलायबाय आरो नोंथांमोनखौ नेनानै थानो थाखाय खावलायदों। फैबाय थानाय 22 सेप्तेम्बराव जितु बिटिसि बिसायख'थिया जागोन बा भट होनाय खालारा जागोन आरो 22 खालाराव बिटिसिआव सोर सासन खालामगोन नोंथांमोना रोखायै नुनो मोनगोन। दा बे समाव मानगोनां नोंथांखौ जोङो साबायखर बावबाय बड'लेण्ड टाइम्सआव सम होनायनि थाखाय। थेंक इउ, बहुत गोजोननाय थाबाय। बे समाव बयनिसिमबो बड'लेण्ड टाइम्सखौ नायनो थाखाय साबायखर बावनानै फोजोबनाय जाबाय। थेंक इउ।